खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय दायो लोगोफोर आङो ओरैजाय न' साफा खालामनो नागिरदों आरोना। न'आ मैला जाजोब्बायमोन आरोना, बेनिखायनो आङो न'बो टिभिबो ओमफ्राय बिसना साद्रि गासिबो बोखारजोब्बाय। ओमफ्राय दा आङो सुस्रांजोबनोसै फुगारजोबनोसै आरोना लोगोफोर, नायलांबायल' थादो। ओमफ्राय आङो भिडिअ' लाबोया जोबोद गोबावसैमोन लोगोफोर, न'आव थानानै मा भिडिअ' लाबोबाय थानो आरोना। न'आव थानानैलाय बेसे संनाय खावनायखौलाय भिडिअ' होबाय थानो, बयबो एसे बरिं मोनो आरोना संनाय खावनायल' नायबाय थानो। बेनिखायनो आङो लाबोनाय जायाखैमोन आरोना। भिडिअ' लाबोआबाबो आङो बयनिबो भिडिअ'खौ नायो, लाइक खालामो। ओमफ्रायो आङो कमेन्टखौल' बारा हराखै आरोना एब्रावहाय। ओमफ्रायो आंनि बोरायाबो फैसिगोन आरोना, दा मोनायाव 11थायाव गाखोगोन। ओमफ्राय बेनिखायनो आङो एसे न'खौबो साफा खालामनानै दोननोसै। ओमफ्राय ओरैजाय आं मा मावलाङो बेखौनो लोगोफोरजों दिनै शेयार खालामनोसै होननानै आङो सानबाय। ओमफ्राय नायलांदो, भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो। ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै होदो। ओमफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय, जेन आं गोदान भिडिअ' लाबोबा नोंथांमोननिसिम नटिफिकेसना थाबैनो सहैयो। ओमफ्राय दायो आङो रायलायबाय थाला, भिडिअ'खौ जागायनोसै। नायलांदो लोगोफोर, थुदो बिदिब्ला। ओरैजाय आङो बिसना एरिबो खाजोबनानै ओमफ्राय ओरै टिभि माबा आं फोसाबगासिनो आरोना लोगोफोर, नायलांबायल' थादो, आं देखायलांबायल' थानोसै। रायज्लायदावैनो आंनि नोजोरा आंबो दिनै नोंनिनो जाबाय, नोंनिनो जाबाय। मिनिखैरो नोंनि मिनिनाय, लाजिगुसु महरजों रायदावफैनाय। दिनै एसे गाबोन एसे रायज्लायदावै गोसोआ आंनि नोंनिनो जाबाय, गोसोआ आंनि नोंनिनो जाबाय। सासु मासु जानानै आंनि सेराव अन्थाव बाथाव गुरै रायदावफैनाय, नोंनि बे आखुजोंनो बिथिंजायबो नै बेखौबो आङो बोखारजोब्बाय आरोना। बिनि बिसना साद्रिखौ आङो बोखारनानै सुनो दोनहैबाय। ओमफ्राय बेखौ आङो दा मुसिनोसै आरोना। बाहाय दै लादों, ओमफ्राय बाहाय स्राबजों दैजों लगायदों आरोना। न' सुग्रा गैया नालाय, बेनिखायनो आङो स्राबजोंनो सुनोसै आरोना। लांबायल' थादों, आं देखायलांबायल' थानोसै।
रायज्लायदावैनो आंनि नोजोरा आंबो दिनै नोंनिनो जाबाय नोंनिनो जाबाय समावजों रायदाव फैनाय दिनै एसे गाबोन एसे रायज्लायदावै गोसोआ आंबाय दायो आङो संनाय खावनायखौ संनोसै ओरैनो थारुन ओमफ्राय ब्रयलार दाउ संगासिनो मोनबाय आरो बेखौ खांनानै दोनसै संनायखौ देखायाखैसै आङो दायो नै लोगोफोर साफा आङो बनानै दोनजोबबाय आरोना नै गान्दु खबारा रानाखै आरोना दाबो ओरैजाय आङो नै बेखौ साफा गासैबो सुस्रांजोब्बाय आरोना नै सुस्रांजोब्बाय ओमफ्राय नैबे बिसिना साद्रिया बियो सुखानायनिखा आरोना आं बेलेगखौहाय बोखारनानैहाय बेलेग बनानै दोनफिनबाय आरोना बाहाय ओमफ्राय नै साफा सुस्रांजोब्बाय आङो नै एसे साफा स्रां नुबाय आरोना सुनानै दिनै आंनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनसिगोन दे लोगोफोर।